हेलौ गाइस, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअ'आनो जादों जोंनिनो जनाय हालामनिनो बिहामजो हानजा रिहार्सेल खालामनाय। जोंनि जनाय हालामाव गाबोननि समाव मानाव गिदिर आलासि फैनो नागिरदों, बेनिखायनो बरायनाय हाबाफारियाव बे मोसाफारि दिन्थिफुंखौ आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ गाबोननि समखौबो नायलांनो थाखाय गुरै खावलायबाय। नोंथांमोना नुदों जानो हागौ बे बुस्थुखौ नोंथांमोना